দেখে आता जागोन आता रुटि बेनिफ्राय बयलार दो आता जागोन आरो ना बेखौ नायबाय था भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक आरो शेयार खालाम चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबसक्राइब ये जाबाय घिउ दानिया जाबाय रेडि नायलांबाय थादो लोगो हेलो दानिया नायदो रुटिया स्पेसियल जादों ना लोगो
गोथाव नांदों ना जाबाय था बिफा संनायफोरखौ आरामखौफोर जोंहानो बेयो मोनथिया मा रोखोम मानसि बेनो गोथाव गोथाव संनो जानो हा संनो रोङा मामाया आं संनाया गोथाव जायो हा नंगौ नङालै